मारो मारो फोटो मारो बोरे मेरे को दिखाई नहीं देता है बोरे दानसारजोंनो गावना होगोन नोंनि बिखाया गेमसोना फेभरेट Love you, brother. खुलुमबाय लोगोफोर नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनिनिफ्राय दानिया नैबे थिखिनिसिम माबोरै सफैखो बेखौ जागाय भिडिअ स्टार्ट वाह नायदो नै अन्थाइ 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 नामायबोगासिनो दं ओइ बिसोर आसल गोजालै थिखिनियाव थांथारदों खोमा इसोर ओइ थांला नामा एमजे थैद नुबाय दा बेनि अख्राखौ मोस्रोम बायदिब्लाबो जों ओइ बेवनो रंजानाया आलदाथार नै फुरथियानो आलदाथार बेवनो बबेनि गेम बिसोरलाय बा नै बिनानावमोना नै हाय होनलाय खेबसे वाव hey बिसोरसो दावखो एसे बिरथार माथो बिसोरनियाव बेबो बेन्दों गिदिर दंखायो नै गोदोनि बेन्दों दां मा बेन्दोंब्रा बेलाय वाह बे हाजोआ मालाय एसे एनैल' हाजो नामा नै अन्थाइ दुद्रु लांलायो हनै ओरैबायदि थिया हैद जेरैखि जाया रंजानायखौ नांथारगौ आरो बिसोरनो बोलो गारनानैब्लाबो बानानै लाबोथारबाय बब नैबे शिब मन्दिरसिम मोनफैबाय नै बे समाव मेंबायबो रायलायनायाव सिरियास जाबाय ओमफ्राय ओरैनो जाहैबाय बर'नि बाथौ नैबे खल्लबसे हाजोआ बेखिनियाव जोब्बाय आरो ओमफ्राय बैनिफ्रायसो दावखोफिननाय जाहैयो खोमा खिनिनिफ्राय गाहाय जाफिनो नै आयौ नोंना गुस्थिया बांद्राय गोजा जाबायना आगे अफेदिबारि यास फंबाय एकदमबारे होखादों गोसो गोथार ओइ आदा ओइ फंबाय आदिया थांला बिसोर मा आदिया थांला जानखाना जानखानो मा नायब्लानो जाबाय आथिंनि अबस्थाखौ नै आंनि आथिं बियो नै बेबायदि अबस्था जायो माथो बे फ्रुटिखौ बेयाव मोनो नामा हरो नों बे दैखौ नामा बेयाव एसे हा सिंनिफ्राय माने बेयाव दान होनानै दैखौ नाजावना लांनांगौ आदसा माबा बोर दं नामा बे दैयावहाय ना दङ आदसा दे गुसु ने आदसा जों जायगायाव सफैबाय नामा दाबो मोना मोननै खल्लबनै दंबावो जाहैबाय नै बेनिफ्राय बेखिनियावबो फाख्रि बिफां दं हनै बैयाव गिदिरनो बेयाव फुजा होयो मोनहाङावहाय आर'ज खालामग्रा जायगा थांफिननो नागिरबाय नामा मादैमोना जोब्बाय नोंसिना हाबाफारिया बबेनिफ्राय फैदोंमोन हा जायनारि मा डिस्ट्रिक्ट बेलाय माइनाव बाथौ आश्रमनिफ्राय नै बेयाव बिसिना माखासे हाबाफारि दङमोन नै थांफिननो नागिरबायनो हाबाफारिया जोब्बाय नैबो फुजा होफैथारबाय होनानैहाय जोबनायसै आरो आदसा ओमफ्राय बेयाव मा जादों बेयाव मा जादों दै मोनग्रा अह फ्रेस मोनखायो ना नोंबो फ्रेस मोनहोनोसै आं मोखांखौ एसे फ्रेस खालामनि ना आरो हरै दंबावो नामा सिङाव मोजाङा दालाय हरै दै लायो बिनानाव दे आस्थे राजु बेखौ लाथ'लाय मा खालामनो बेखौ आं बेखौ नायहैनि ओरै सिङावबो दंबावो माने बेथ' बाल्थिङावसो लाना फैबाय नै बाल्थिं में लेके आया हाय अरे नै ओरैहाय एसे बोहैबावो नै दैया माने बिराद बेसेन गोसा बे जायगायाव दैया बिराद आदसा बे हाजोनि दै लोंफैबाय नै वाव नंमारगौ
जोंनि बै हायेननि बायदि नङाना हाजोनि बायदिथार मोनलोंदोंना बा रेस गोजांस्रिउलायनो माने बिबयसा देग्लायबो सफैदों नै बिबयस फंबाया गासैबो बिबयसनि फेनाथ' मिलियनसो जाहैबाय ना मारो फोटो मारो आराम से खींचो ना आराम से फोटो लो बढ़िया मेरे को दिखाई नहीं देता है बढ़िया आरो नैबेवहाय औवा दालां मोनसे साइडजों एन्ट्रि मोनसे साइडजों एक्जिट नै जोंनो उल्थासो जाबाय माथो ना गोसो बायदिसो औवानि दालां नै दालांखौ बारनानै एसे दावखोफिननाय जाहैबाय स्लपिं हाइ स्लपिं माबायदि औवालै बेलाय एसे आलदा आसलै बहुत अच्छा लगता है कहाँ से धुबरी हाँ बाबे सहैना फैथारबाय गोजौसिम थांखानानै फैबाय दा आयु अबेनि आबेलाय सुबारि ए जों गामिजोंनिसो नै ओरै खिन्थु बिराद हाद्रि मोनहां मा स्टेप मिथिया एसे हाद्रि ओरैहाय बेसा आदा अबेसिनि अबस्थाबो गाज्रिथारसै नै नागा स्टाइल ने जस फैनायनि ना माबिलाय बे गोजौ मानसि हाजो गोजौ थिना मोनहैयोब्ला मोनसे आवाज होयो सिगनेल वाह गोरोंलै बिसोरो गोदो बिदि बाहायोमोन एसे हाग्रायाव दाबो मोनबावाखै लोगोफोर मोनहांल' होनो मोनहांल' होनो मोना साइसआबो माबा मोननायसै बायदि मोनो नै दाबो मोनबावाखैनो आंलाय मोनफैबायसो सोंदोंमोन बेवहाय दखानफोर दं नै जायखिया जा दामाथ' दाम जोनो हागौ बे जायगायाव एसे खस्थ' बोखोबोनाय नालाय खस्थ' थाइबेंआ बेसे जाखागोन थाइबेंआ दहाय सिगाङाव 50मोन थाइसेयाव ओमफ्राय दा मेंबायना जोंबो थाब जोबथोंसै साननानै 20 थाखानि हरबाय 20 थाखा थाइसेयाव 20 थाखा मेंबाय दंबारि दं आरो बेजोंहाय नै ओमफ्राय बेयाव मोनसे दखान दं नै लेजेन्डफ्रा बेयावसो नै लेजेन्ड गोजा दे हमलाय मोनफैफिनबाय ओमफ्राय फाननायानोथ' मा फानदों बेयाव बैग्रिनि जुइस नै बियो खापसेयाव बेसे हरबाथ' जों लोङाखैना फाख्रि बिफां गिदिर मोनफैबावबाय नै फुजा होग्रा नै खिन्थु जायगा बेखिनियाव बिराद लेथ्रासै आरो नै बेबायदि आसा ओमफ्राय नोंसोर लोगो मोनलायना मा एफा सिरियास रायलायखो जेनेबा जायखिया आंनि चेनेलाव फार्स्ट टाइमलै ना लाभ इउ ब्रादार ओमफ्राय नों थांथारना फैबाय दसे रेस्ट लाबाय 5 मिनिटल' लादों ओमफ्राय नैबे गाखोनाया दे नामायलांबाय थादो जों दावखोनानै फैनि दाथ' मोनबायानो होनदो फाइनालिखौ होननांसिगोन ओरैबायदि सिरियास रंजानाय गैया मेंब्रेनानै जायखिया फैबाय एक्सपिरियेन्स लाफैबाय आरो बेयाव गासिबो एमजेनि फाव मोनहाङैनो मोनफैमारबाय आरो बैनो पिक अफ द माउन्टेन माने जोङो थिखिनियाव होनांसिगोन थिखिनि स' लाभ इउ गाइस फ्रम दिस हाजो थिखिनि फ्रम बावखुंग्रि हाजो
मोनखाबायनो बैनोसै बैयाव अन्थाइ गोजौ दं हनै ओमफ्राय नैबेयाव मन्दिर दु बावखुंग्रि शिव मन्दिर मोनबेसे टाइम्स फाइनालि जाखो मिथिलिया बेबायदि सेलायाव माथो खोथा बुंनो रोंबावनाय आंलाय ओ राजु ओइ थांथारखालाबो आरो नुवाखै गोजौ थिखिनियाव थाहैनानै ओरैबायदि दुगाबावसै दा थिखिनियाव गाखोनांगौआ बेबायदि आरो नै एसे हागा हुगा जांख्ला जांख्लि अन्थाइ खलथं खलथां आरो माबा माबि दंबावोसो माथो मा दङ मिथिले फैफेराखै नालाय बोरै मिथिनाय जायखिया नायब्ला नुनानै बुजिनायसै श्री श्री बाथौ बोराइ थानसालि आयु बेथ' मायथाइया 1982आवनो जों जोनोमानो जायाखैमोन दे नायनि आच्छा बेनोसै आरो थिखिनिया टप मस्टनि बाथौ मन्दिर ओमफ्राय ओरैहाय थिखिनि माने थिखिनि सिन्थार होनब्ला ओरैसै आरो नै वा माथो मोसायाबो रावबो बेयाव गाखोनायफोरखौ एसे मिनिस्रां नुयो नुनायालाय नै साक्सेसफुल नैबो दामगासिनोबो दङ नै खस्थ' खालामनानै फैथारनाय नालाय नैबे थिखिनियाव मोनफैब्ला एसे खुसि नुयो आरो मानसिफोरखौहाय ओमफ्राय दे बेनिफ्राय नैबे थिखिनिसिम सफैनानैसो माखासे जारिमिनखौ बुफ्रुसारनो नागिरबाय जोङो एनिथिं एमजे दं बेहा गोबां नलेज दंसै बे बावखुंग्रि हाजोनि बारै बेयाव मा जाथाय दं मिथिनो मोनि हिडन जाथाय हिडन स्टरि बावखुंग्रियावहाय मोनसे शिब मन्दिर दङ मोजांनो टप फ्ल'रावहाय फिसा दंबोयो ओमफ्राय गोजौसिनावहाय लास्ट बानायदों ओमफ्राय बेसेबां इयारनिफ्राय बहाय जानाय बे बै आगु जुगनिफ्रायनो आरोना ओमफ्राय मालानिफ्राय फालिनाय बियो जाहैबाय जोंहा 1982निफ्राय जों कालचार हिसाबै फालिबोबाय थानाय जाबाय दा गोबाङा फोरमायनाय बायदिब्ला बावखुंग्रि मोदायजो सिख्लाया गावनि मोजां मोननायखौ मोजां मोनैनि एथ' गाखोबोयै नैबे टप फ्ल'रावहाय गावखौ सुनानै लाबोदों जाहैदों आरो बे खोथाखौ होलांदों जे आंनि मोजां मोननायखौ आं मोनासै जायफ्रा मुनुसमेयाफ्रा फैनानै बिफैगोन गावनि थांखिफ्रा आंनि थांखिया जायाखैबाबो बिसिना जाफुंजोबगोन होननानै बुंलांदों जाहैदं बै फोथायनायखौ लानानै गोबां गाखोफैयो आरो शिब मन्दिराव खुलुमनो फैयो आरो फोथायारिफ्रा जायफ्रा हिन्दु धोरोमनि फोथायारिफ्रा बे बेसेबां सैथो गोबांनि फोरमायनाय बेनि सायाव नोंथांमोनाबो जायफ्रा मोजांसिन नलेज दं कमेन्ट होनो हागोन आरो आदा सोमदोननि चेनेलावहाय आरो शेयार खालामनो गावबाव जाहाथे बयबो मिथिसारजोबो गाखोखांबाथ' बिराद माबायदि मोनखो मोजां मोनबाय मोननायालाय थिखिनिसिम सफैनानै लामायावथ' खस्थ' मेंनानै जिरायना दं खालि बियो खालि मोनलांल' जाखादों जोंबायबो बियो जोंबाय नैबे जिनिसखौ आं गाज्रि मोनदों आरो ना नैबेफोर जिनिसखौ बिराद गाज्रि मोनदों आं बे एसे गोथारै थायोब्ला बे साबसिन जायो खारन बियो थिखिनि टप मस्ट पिक अफ द माउन्टेन बियो बेफोरखौ एसे भलेन्टियार बाहायनानै एसे साफा खालायोब्लाबो मोजां जागोन बेखौ कमिटिया मेनटेन खालायोब्ला मोजां जागोन अब्ला ओंखारफिननायसै माने आस्थे बिदाय लालांनायसै आरो बे जायगाखौ ना माथो बिदाय लानो बेसेबां टाइम लायो नायलांनोसै खोग्राफोर दंबावो नै गोरलै गेदेर नै बिसोरो नै दे बिसोरबो थिखिनिसिम सफैबाय मिनिस्रां जाफैबाय दहाय लामायाव लोगो मोनब्ला मोखांसोम गोजामोन बिसोरबो ना मोजां मोनबाय सफैनानै साक्सेसफुल जाबाय येस दे खिन्थु मोनसे खोथा दङ माने गाखोनायनिफ्राय गाखोख्लायफिननाया खस्थ' दंसिनोलै एसे नामायफिननाया ओंखारफिननो खस्थ' दंसिनो एसे खस्थ'सिन नामाब्रा ओंखारफिननायालाय टेकनिक नांगौ बे टेकनिकखौ जों बहा मोनबावनो मा जाखो बेलाय दिमोल लाब माथो बेलाय अनिमा हाबफैबाय जोङो नै बियो जाहैबाय बाथौसालि बे नै बेनिफ्राय ओरै एसे भिउ दिन्थिहरनो नाजानि नैबेबो पार्मानेन्ट सिमेन्टनि लुफैखाबाय नै न'मा न' बियो न'मा न' नैबे जाहैबाय बुरा बाथौनो बियो न'मा न' बिस्वहरिबो दंनो हौरैहाय बिस्वहरि जोबनाया बिस्वहरि बेनिफ्राय भिउस द भिउ
ओरै गाहाय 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 थाखो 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 मानसि दंजोबो हनै बैसागुनि दे गोबाङानो बुङो ओंखारफिननायाव एसे खस्थ'आ बारासिन होननानै बेखौ मा सानो सोरो नोङो औ खस्थ'सिन मा नंगौबो ना सेमोनहाय र' नैबेसिमल' मोनदोंमोन जोङो ओरैबायदि अखा हादों औ गालिना खिथु स्रुद दोलालांजोबनो बाखि सेयार खालामना लान्सारजोंनो गावना होगोन नोंनि बिखाया फेभरेट एक्ट्रिसा गेम्स नंमारगौ गेमस्रिब्रा लान्सारजोंनो गावना बे होगोन मबाइल खबरखौ लाबोआखै खबाराव गेमस्रिनि नामसो दं थै बिदि नङा दा Most favorite सरि आंखौ क्षमा खालाम बावखुंग्रियाव थगायगोन दि मा साना बे नोंसोरनि बाथ्रा खिन्थु आं हाजो मानखोनाय लगे लगे बिखुङाव थफ्ला थायोमोनबा बे हाजोखौ जों सोरनि थाखाय मानखोदों पइन्टआ दासो फैदों बे हाजोखौ जों सोरनि थाखाय मानफैदों सोरनिबा बिमानि थाखाय नङा सोरबा गोसो थोनाय हिनजावनि थाखाय नङा बे बैसोरनि थाबायनाय खिन्थु हारिनि खिन्थु आं बेखौ गोसोखांनानैथ' बुंदों आं राइट आदा उफ्रिया गोदो थाबायग्राखाय मोनसे टेकनिक होदों ओंखारफिननायखौ माने ओरै जिग जाग ओरै जिग जाग ओंखारनांगौ जाहैदों ओंखारनायावहाय ओरै जिग जाग आरो सिदा ओंखारनो नाङा जाहैदों